फिन आरोबाव गोख्रैनो नोंथांमोननो मोनथिहोनो थाखाय मोनसे रादाब लानानै फैदों। जे रादाबा जागोन ख्रिस्टियानफोरा धोरोम सोलायहोदों, ख्रिस्टियानफोरा धोन दौलत होनानै धोरोम सोलायहोदों, ख्रिस्टियानफोरा प्रल'भन होदों, ख्रिस्टियानफोरा देवबार सानाव खुलुमनाय सिबिनायनि मुङै गुबुन धोरोमनि मानसिफोरखौ लानानै फैदों आरो धोरोम सोलायहोदों। येस अनजाग्रा प्रियफोर, बेबायदि मोनसे रादाब लानानै फैदों। जि रादाबाव गोबां हिन्दु सुबुंफोरा गोबां रोखोमनि बाथ्राफोरखौ बुंदों आरो लोगोसे जि देवबार साननि गिर्जा दङमोन, बै गिर्जा जिरायनायाव गोबां पुलिसफोरखौ लाना फैनानै गासै 60 जन मानसिखौ हमहोदों। गासै 60 जन मानसिफोरखौ हमहोबाय आरो बिथांमोनखौ दायो पुलिसफोरा तदन्त खालामगासिनो दङ। बेबायदि मोनसे रादाब लानानै फैदों। दा बेयावहाय रादाबखौ जोबजासिम नायगोन। खनसे नायनायाव जुदि बुजिजोबाखैब्ला नैथि नायगोन, जेन नोंथांमोना मोजाङै बुजिजोबो आरो जोबनाय फारसे बे बहा बहा जादोंमोन, बबे जायगायाव जादों, बेफोर गासै बाथ्राफोरखौ नोंथांमोननो बुंनानै हैगोन। आरो मोनसे गेदेर एनाउन्समेन्ट दंबावो, बे जाहैबाय धोरोम सोलायहोनायखौ मोनोब्ला बेसेबां बोसोर जेल जानो गोनां जागोन, बेसेबां फाइन जागोन आरो गगोन ना गवा, बेफोरनि बिसय जोबनाय फारसे आरोबाव नोंथांमोननो मोनथिहोबाव। मानोना हादोराव गोदाननिख्रुइ गोदान माखासे आयेनफोरा फैगासिनो दङ। दा बेयावहाय बेफोर गासै आयेनफोरखौबो साफ्रोमबो मोनथिना थाखानाया गोनांथिथार। दे अब्ला प्रियफोर, जुदि सोरबाफोर गोदान फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लागोन, जेन फैबाय थानाय समफोराव नोंथाङा बेबायदिनो ख्रिस्टियानजों सोमोन्दो थानाय रादाब आरो इसोरनि बोसोनफोरखौ मोनबाय थानो हायो। आरो लोगोसे मोनसे लाइक होयो आरो हायोब्ला शेयार खालामगोन। दे अब्ला प्रियफोर, नोंथांमोननो बे रादाबखौ लानानै फैबाय। नोंथांमोना रादाबखौ नायग्रोदो आरो बिनि उनाव आङो नोंथांमोनजों लोगोसे सावरायफिनबावसिगोन। गोमती नगर विस्तार के भरवारा स्टेज के पास एक मकान के अंदर बनाए गए चर्च में धर्म परिवर्तन का आरोप लगा है, जिसके बाद पूरा दिन वहां पर हंगामा चलता रहा। पूरा मामला क्या है, इस रिपोर्ट के जरिए देखिए। ये यहाँ पे इलीगल एक्टिविटी चल रही है। यहाँ पर बहुत वर्षों से धर्म परिवर्तन का अवैध धंधा बहुत तेजी से चल रहा था। धर्म परिवर्तन पर आर पार। लखनऊ में मचा हाहाकार। उत्तर प्रदेश की राजधानी लखनऊ में धर्म परिवर्तन को लेकर जमकर हंगामा हुआ। गोमती नगर विस्तार के भरवारा स्टेज के पास एक मकान के अंदर बनाए गए चर्च में धर्म परिवर्तन का आरोप लगा। इसे लेकर नाराज स्थानीय लोगों ने जमकर हंगामा किया और धर्म परिवर्तन नहीं चलेगा के नारे बुलंद किए। आरोप लगा कि हिंदुओं को जबरन और लालच देकर क्रिश्चियन बनाया जा रहा है। स्थानीय लोगों की शिकायत पर भारी संख्या में पुलिस पहुंची। बताया जा रहा है कि 50 से 60 लोगों को पुलिस थाने लेकर गई। ये यहाँ पे इलीगल एक्टिविटी चल रही है। यहाँ पे क्रिश्चियन धर्म परिवर्तन किया जा रहा है। हम लोग जब यहाँ आए तो पता चला कि 4-5 लोग हैं जो कि धार्मिक कार्यक्रम कर रहे हैं, लेकिन जब जो हम लोगों ने हल्ला गुल्ला सुना, उससे हम लोगों को लगा नहीं कि 4-5 लोग हैं। ये एक्टिविटी आज 5-6 साल से चल रही है। यहाँ पर बहुत वर्षों से धर्म परिवर्तन का अवैध धंधा बहुत तेजी से चल रहा था। 7-8 वर्ष हो गए, लेकिन यहाँ पे पिछले कुछ महीनों से धर्म परिवर्तन की जो एक्टिविटी है वो बहुत तेज हो गई है। और यहाँ पे स्थानीय लोग पीड़ित हैं। स्थानीय लोगों के मकान दुगने रोड पे खरीदे जा रहे हैं और यहाँ पे दुगने रोड पे यहाँ पे मकान खरीदे जा रहे हैं। लोगों को प्रलोभन दिया जा रहा है। तो वहीं स्थानीय लोगों ने बताया कि यहाँ पर दोगुने दामों पर मकान खरीदे जा रहे हैं। रेजिडेंशियल प्रॉपर्टी पर चर्च बनाया गया। चर्च के ठीक सामने रहने वाले लोगों ने इसकी शिकायत की। शिकायत के बाद हिंदू समाज के लोग इकट्ठा हुए। उन्होंने बताया सुबह 10 बजे के करीब 400 से 500 की संख्या में लोग चर्च के अंदर संदिग्ध एक्टिविटी कर रहे थे। चर्च का दरवाजा खुलवाने का प्रयास किया गया। पुलिस आई। पुलिस के बड़े बड़े अधिकारी और 2 थानों की पुलिस पहुंची, लेकिन चर्च का दरवाजा नहीं खुला। उन्होंने बताया कि चर्च के अंदर पता नहीं कौन सी अवैध एक्टिविटी हो रही है। खैर, धर्म परिवर्तन के इस खेल का पर्दाफाश होने के बाद स्थानीय पुलिस अब पूरी तरह से एक्टिव है। पुलिस का कहना है
कि वो जबरन या लालच देकर करवाए जा रहे धर्म परिवर्तन की गहनता से जांच कर आरोपियों को सलाखों के पीछे पहुंचाने का काम करेंगे। ब्यूरो रिपोर्ट, रिपब्लिक भारत। तो आखिरकार बवाल क्यों हुआ, सबसे पहले आपको वो समझा देते हैं कि चर्च में धर्मांतरण बवाल भीषण क्यों। महिला को धोखा देकर के शादी करना ये अपराध है और उसके साथ साथ सजा क्या है इसकी, 20 साल या अधिकतम आजीवन कारावास इसमें हो सकता है। अब आपको बताते हैं कि दूसरे अपराध में किस तरीके की सजा होती है। अवैध रूप से महिला का धर्म परिवर्तन करने पर 20 साल से ज्यादा की सजा हो सकती है, ये कानून कहता है। विदेशी गैर कानूनी संस्थाओं के जरिए धर्मांतरण होने पर 10 लाख रुपए तक का जुर्माना भी लग सकता है। इसके अलावा पीड़िता को मुआवजा भी देना पड़ सकता है और साथ ही सभी अपराध अब गैर जमानती होंगे, कोई इसमें जमानत नहीं मिलेगी, ये गैर जमानती होने वाले हैं। तो इस तरीके से अब यूपी का धर्मांतरण कानून होने वाला है। ख्रिस्ट'नि बिसाफोर नोंथांमोना जि रादाबखौ मोननो हादों, जि रादाबखौ नुदों, जि दावरावखौ खोनादों, बे जाहैबाय लखनौनि बाथ्रा। लखनौ जानाय घुमटी नोगोरनि सिङाव थानाय बिस्तार फारारा होननाय मोनसे स्टेट जि जायगा दङ, बिस्तार फारारा स्टे होननाय मोनसे जायगा, बे जायगायाव बे टाउननि सिङाव जानाय मोनसे जाथाय। यस, लखनौनि घुमटी नोगोर जिल्ला जि दङ, बेनि उनाव बिस्तार फारारा स्टे होननाय मोनसे जायगा, बेनि सिङाव जानाय मोनसे जाथाय, जेराव गोबां ख्रिस्टियानफोर दङ, जाय ख्रिस्टियानफोरा गोबाव समनिफ्राय बेयाव खुलुमनाय सिबिनाय खालामफैबाय थादों, खालामदों खौसेथियै आरो जि फारिलाइफोर जायो खौसेथि जानानै खालामदों। आरो बेयाव थानाय जिथु हिन्दु समाजनि सुबुंफोर दङ, बिथांमोना गोबां समनिफ्राय नोजोर होगासिनो दङ जे बेयाव बिथांमोना अलरेडि बे बाथ्राखौ बुंदों जे 8 बोसोर 9 बोसोरनि सिगांनिफ्रायनो बेयाव ख्रिस्टियानफोरा खुलुमनाय सिबिनाय खालामबाय थादों, नाथाय माखासे बोसोर 1-2 बोसोरनि सिगांनिफ्राय नाथाय बे जायगायाव धोरोम सोलायहोनायनि खामानिया जागासिनो दङ होननानै बिथांमोना बुंदों। आरो गोबाङैनो बिथांमोना खाथिनि हिन्दु समाज सुबुंफोरा खौसेथि जाबाय, खौसेथि जानानै बे देवबाराव बिथांमोना बे खामानिखौ मावबाय आरो खौसेथि जानानै पुलिसखौबो लिंहरबाय। पुलिसनि मोननै एरियानि थानानि मानसिफ्रा फैदों आरो फैनानै घेराव खालामफैदों आरो घेराव खालामफैनानै गासै 50निफ्राय 60 जन ख्रिस्टियानफोरखौ हमनानै लाना थांदों आरो बिथांमोना बेयाव बिथांमोनखौ नायबिजिरहैदों जे थारैनो बाथ्राया मामार। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना गावनि खोमाजों खोनादों, गावनि मेगनजों नुदों जे रादाबाव माबायदि बाथ्राफोरखौ बुंदों जे बेयाव धोरोम सोलायहोनायनि खामानि जादों होननानै। अनजाग्रा प्रियफोर, मा एसे दुखुनांथावना बाथ्रा नङा होमब्ला? दिनै जोंनि खुलुमनाय सिबिनाय, देवबार सानाव खुलुमनाय सिबिनायनि, प्रेज एन्ड वर्शिप खालामनायनि जिथु सम दङ, बे समफोरखौबो दिनै गाज्रि सुबुंफोरा, दुथांफोरा नोजोर होगासिनो दङ आरो बेखौ बन्द खालामनो नाजागासिनो दङ आरो बेखौ बन्द खालामदों होननानै बुङोब्लाबो गोरोन्थि गैया। दिनै जों रादाबफोरनि गेजेरजों मोननो हागासिनो दं। माब्लाबा लखनौ, माब्लाबा छत्तीसगढ़आव, माब्लाबा उरिष्यायाव, माब्लाबा आसामाव, गोबां जायगाफोरावनो गोबां दुथांफोरा बेफोरबायदि खामानिखौ मावगासिनो दङ। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोननो आङो जि रादाबखौ लानानै फैदों, बे रादाबा बे दाननि नङा, बे रादाबा जाहैबाय फेब्रुवारि दानाव जानाय मोनसे जाथाय। इसोरनि बिसाफोर, जुदिअ बियो फेब्रुवारियाव जादों, दिनैसिम बिनि जाथायफोरा, दिनैसिम बिनि समस्याफोरा दङ, बेयाव थानाय खाथियाव थानाय लकेलिटि जिथु दङ, बिथांमोना दासिमबो ख्रिस्टियानफोरखौ नायनो बायो। अनजाग्रा प्रियफोर, दा बेबायदि जोंनि भारताव सोलिगासिनो दङ। दा नोंथांमोननो आङो मोनफ्रोमबो भिडिअ'आव बेबायदिनो माखासे रादाबफोरखौ लानानै फैबाय थादों। आसा खालामदों नोंथांमोना गोबां रादाबफोरखौ नायनायनि गेजेरजों गोबां बाथ्राफोरखौ सोलोंनो हादों होननानै फोथायदों। आरो आङो मोनसे बाथ्रा बुंदोंमोन जे धोरोम सोलायहोनायनि जिथु साजा दङ, बे साजायाबो गोदान फैगासिनो दङ होननानै नोंथांमोननो फरायना होनो हास्थायदों। बेयाव बुंदों जाहैबाय अवैध रूप से महिला का धर्म परिवर्तन करना। सोरबा आइजोखौ जुदि धोरोम सोलायहोयोब्ला नंखायै थगायनानै, अब्लाना बिनि साजाया जागोन 20 साल या अधिकतम आजीवन कारावास। 20 बोसोर जानो हागौ, नाथाय 20 बोसोरनि अनगायैबो आरोबाव थैजासिमबो साजाखौ मोननो हागौ। नैथि दायनिगिरि जानाय, बे जाहैबाय विदेशी गैर कानूनी संस्थाओं के जरिए धर्मांतरण। जेरैहाय हमनानै ला, स्कुलफोरनि गेजेरजों जुदि सोरबा धोरोम सोलायदोंब्ला, विदेशी माबा मोनसे विदेशी होननानै फरेन होननायनिफ्राय थाखा फैसा धोन दौलत होदोंब्ला, बेबायदिनि साजाया जागोन 10 लाख रुपये तक का जुर्माना। 10 लाखसिम जुर्माना होनो गोनां जानो हागौ, फाइन होनो गोनां जानो हागौ। बिनि उनाव जायखौ धोरोम सोलायहोनायनि बाथ्रा बुंदों एबा जाया FIR होदों, बिथांनो माखासे माबाखौ होनो गोनां जानो हागौ, धोन दौलतफोरखौ, पीड़ित को मुआवजा भी देना पड़ सकता है।
दा बेफोर जाहैबाय गोदान गोदान भारत सरकारनि बानायनाय मोनसे आयेनफोर, स्टेट लेभेलनि बानायनानै लानाय मोनसे आयेनफोर अनजाग्रा प्रियफोर। नाथाय जों बेफोरखौ मोनथिना थानो नांगौ, जों साफ्रोमबो ख्रिस्टियानफोरा बेबायदि खामानिखौ मावा जेरावहाय जोङो नंखाय बाखायै सोरखौबा धोरोम सोलायहोनाय बेखौथ' मावखायानोसै। अब्लाबो बेफोरबायदि दायखौ खालामदों, गोबां रोखोमनि आयेन कानुन खालामदों। दा बेयावहाय अनजाग्रा प्रियफोर बेफोर गासैखौबो मोनथिना थानाया गोनांथिथार। थेवब्ला दिनैनि रादाबखौ बेसेयाव दोनथ'नोसै, फैबाय थानाय समाव गोदान रादाब लानानै फैगोन। थेंक इउ।